morning to all. Bodo Crime News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ आसामनि रायमना नेशनेल पार्कआव मैहुर खालामनायनि दायाव साथाम हमजादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला शुक्रबारखालि आसामनि गसाइगाव रायमना नेशनेल पार्कआव हाग्रा बिफानआ साथाम मैहुर खालामग्राफोरखौ हमनो हायो। हमजानाय मैहुर खालामग्राफोरनि मुंखौ अनम बसुमतारी 45 बोसोर, बेदलाव बसुमतारी 40 बोसोर आरो कुलु कयला 55 होनना सिनायथि होदों। मिथिनाय बादिब्ला बिसोरो मैदेर, मै, मोसा आरो गुबुन हाग्रानि जुनारफोरखौ मैहुर खालामनायाव लोब्बा दंमोन। मैहुर खालामग्रा हाबाफारिनि बागै हाग्रा बिफाननो मोनसे खौरां मोननायनि उनाव हमजानाय जादोंमोन। बिबानगिरिफोरा मासे मोसानि बिगुरजों लोगोसे 5 किल'ग्राम मोसानि बेदरबो जब्द खालामदोंमोन। हाग्रा बिफाननि दैदेननायाव कुसुगाव सेन्ट्रेल रेन्जार अफिसार पेरिस बसुमतारीजों लोगोसे एसएसबिआ बे अपारेसनखौ दैदेनदोंमोन। सुलुंनि बादिब्ला मैहुर खालामग्राफोरखौ रायमना माहारियारि पार्कनि पल्ला दैमानि साखाथियाव बेदरखौ फोराननाय हमनाय जादोंमोन। आन्दोनि इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै हाग्रा बिफाननि हानजाया मोनसे गुमुर अपारेसनाव मैहुर खालामग्राफोरखौ होबथादोंमोन आरो बेदरनि आरो बिगुरखौ जाफुंसारै बोखांनो हादोंमोन। हमजानाय मैहुर खालामग्राफोरखौ दाय होनाय जादों आरो बिसोरखौ आरोबाव आयेनारि बिजिरनायनि थाखाय बिजिरसालियाव थिसननाय जागोन। नैथि खौराङावनो दङ एमएलए लरेन्स इस्लारिया कक्राझाराव गोबां मावथांखिफोरखौ बेखेवदों। मैया कक्राझार जौगाखां ब्लकनि सिङाव थानाय बांगालुबा सूत्रधर बस्तियाव गोदानै लुफुंजानाय मंगल अंगनबादि मिरुखौ बेखेवबाय। 25 लाख रां बाहायनानै लुफुंनाय मडेल अंगनबादि मिरुखौ बेखेवनानै एमएलए लरेन्स इस्लारिया बुङो दि मडेल अंगनबादि मिरु बेखेवनायनि उनाव गोबाव समनिफ्रायनो ओनसोलनि सुबुंफोरनि आंखालखौ सुफुंबाय आरो दानिफ्राय मडेल अंगनबादि मिरुनि गेजेरजों गथ'फोरखौ जोथोन लानायाव हेफाजाब होगोन। एमएलए लरेन्स इस्लारिया मिरुनि जोथोन लाग्राफोरखौ मिरुखौ मोजाङै सामलायनो बिथोन होदोंमोन आरो बुंदोंमोन दि गथ'फोरनि देहायारि, गोसोआरि आरो मेलेमारि जौगाथायनि थाखाय मडेल अंगनबादि मिरुआ गोनांथार। कक्राझार जिल्ला कमिसनार मासान्दा पार्टिन, कक्राझार जौगाखां खोन्दोनि मावख'गिरि आरो मावफारियाफोरा बे फालिथायाव दंमोन। मख'नो गोनांदि एमएलए लरेन्स इस्लारिया बिनि सिगां बिटिसिनि एसअडिपि फान्ड 2022-2023 नि सिङाव बालाजान थिनालियाव रुंसारि रुपनारायण मुसाहारि गोसोखां पाब्लिक अडिट'रियामखौ बेखेवदोंमोन। रुंसारि रुपनारायण मुसाहारि गोसोखां पाब्लिक अडिट'रियामखौ बेखेवनानै एमएलए लरेन्स इस्लारिया बुङो दि रुंसारि रुपनारायण मुसाहारिया सासे मुंदांखा लिरगिरिमोन। बिथाङा थैनाय समसिम गोबां बिजाबफोर लिरदोंमोन। एमएलए लरेन्स इस्लारिया थुनलाइनि बाख्रिखौ लिरथुमनायाव मुंदांखा लिरगिरि रुपनारायण मुसाहारिनि हाबाखौ गोथौवै मान होनानै गोसोखाङो। बे समावनो दिनै फुंबिलियाव कक्राझार जौगाखां ब्लकनि सिङाव थानाय बालाजान थिनालि भिसिडिसिनि सिङाव थानाय कांकलिबारा हाथायाव हाथाइ न' लुफुंनो थाखाय एमएलए लरेन्स इस्लारिया अन्थाइ खाम्फा गायसनो। बिथा गायसननानै एमएलए लरेन्स इस्लारिया बुङो दि बिथांनि गुबै थांखिया बिहाबनि सुबुंफोरनि दावगानाय आरो जौगानाय आरो बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बिथांखौ मोनफ्रोमबो बिथिङाव मदद खालामनायनि थाखाय साबायखर बावहरो। थामथि खौराङावनो दङ मुंदांखा महरगिरि मनेस्वर ब्रह्मनि रुंसारि जानाया रायजो नाङै दुखु नांहोदों। बर' हारिमुनि सिबियारि बिजिरसंगिरि शंकरदेव कलाक्षेत्रनि आरिमु मावख'गिरि, मुंदांखा महरगिरि आरो ललित कला एकाडेमि बान्था मोनगिरि मनेस्वर ब्रह्मनि रुंसारि जानाया हादोरनाङैनो दुखुनि साया साग्लोबहोदों। मख'नो गोनांदि मनेस्वर ब्रह्मआ गुवाहाटीआव हार्ट एटेक बन्द जानायनि उनाव मैया फुङाव गुवाहाटीनि दिसपुर जिएनआरसिनि आइसिइउआव थिसननाय जादोंमोन, नाथाय मनेस्वर ब्रह्मआ फाहामथाय लाबाय थानाय समावनो जोबथा हां बोयो। मख'नो गोनांदि मनेस्वर ब्रह्मनि जोनोमा 8 दिसेम्बर 1967 मायथाइयाव चिरां जिल्लानि बल्लामगुरि हेलिपारा सुबाइजाराव जादोंमोन आरो बिथाङा कक्राझारनि शाहरुख कला फरायसालिमानिबो फरायसामोन। उनाव बिथाङा 1997 मायथाइयाव बिश्व भारती शान्ति निकेतन आरो 1999 मायथाइयाव एम.एफ.ए. मोननो हायो। बर' सोमावसारनायनि गोजौ थाखोनि समाव बिथाङा कक्राझाराव भारा न'आव थादोंमोन आरो सानसेखालि मनेस्वर ब्रह्मखौ कक्राझार कलेजनि उनथिं एफसिआइनि गुदामनि साखाथियाव सिनाय मोनै दुथांफोरा गावथारदोंमोन। बै समाव
16था गुलि नांजानाय मनीश्वर ब्रह्मनि थैनायनि खौराङाबो खौरां बिजोङाव फोसावजादोंमोन, नाथाय मनीश्वर ब्रह्मआ थैयाखैमोन। मनीश्वर ब्रह्म, जाय थैनायनि खाथिनिफ्राय फैफिनदोंमोन, उननि बोसोरफोराव आरिमु आरो हारिमुआव मुखुबमोन। गावनि थांनानै थानाय समाव, मनीश्वर ब्रह्मआ गोबां बान्था-गारिफोर मोननो हादोंमोन, गोबां अनजिमानि हायुंआरि आरो हादोर गेजेरारि सावरायमेलफोराव बाहागो लादोंमोन। मनीश्वर ब्रह्म, जाय गोबां दिन्थिफुंनायफोराव बाहागो लादोंमोन, बिथाङाबो गोबां रिफ्रेशमेन्ट मोननो हादोंमोन। 1995 मायथाइयाव भुबनेश्वराव खुंजानाय गिबिसिन इस्टार्न फ्रन्टियार नै-बोसोरारि दिन्थिफुंनाय, 1996 मायथाइयाव चन्डीगढ़आव, 1997 मायथाइयाव दिल्लीआव, 1997 मायथाइयाव भ'पालाव, 1997 आरो 99 मायथाइयाव अमृतसराव, 1998 मायथाइयाव कलकातायाव खुंजानाय थामथि भारतारि सावगारि नै-बोसोरारि दिन्थिफुंनाय। 1993 मायथाइनिफ्राय 1996 मायथाइसिम 1998 मायथाइनिफ्राय 2000 मायथाइसिम आसाम सोरखारनिफ्राय दै मोनदोंमोन। बेराफारसेथिं, बिथांखौ 1999 मायथाइयाव कर्नाटक चित्रकला परिषद ट्रास्टजों एस. के. केजरीवाल युवा शिल्पी पुरस्कार, 2000 मायथाइयाव बिरला एकाडेमि बान्था, 2002 मायथाइयाव अल इन्डिया फाइन आर्ट्स एन्ड क्राफ्ट बान्था, 2004 मायथाइयाव शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंजानाय गिबि सा-सानजा रायजो बान्था आरो 2006 मायथाइयाव मुम्बाइआव खुंजानाय ललित कला एकाडेमिजों मान होजानाय जादोंमोन। बेनि अनगायैबो, मनीश्वर ब्रह्मआ उदालगुरि, गुवाहाटी आरो भारत-भुटान बांलादेश सिमा ओनसोलफोराव गोबां हादोरारि सेमिनारफोरबो खुंदोंमोन। मख'नो गोनांदि मनीश्वर ब्रह्मआ आसाम आयेन आफादनि नब्लाङाव मोनसे गोदान बिथायारि सा-जथाय मावथांखि मावफुंनो हानाय खनिफोरनि गेजेराव सासेमोन। बे समावनो बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर', एबसुनि आफादगिरि दिपेन बर', एमएलए लरेन्स इस्लारि, दुलाराय आसाम ट्राइबेल फरायसा आफादनि आफादगिरि हरिश्वर ब्रह्म बायदि गोबां मुंदांखा सुबुंफोरा दुखुथिया नखरफोरसिम गोथौयै दुखु मोननाय आरो दुखु फोरमायो। गुबुन रादाब बिलाइफोराव बियो बुंदोंमोन दि मनीश्वर ब्रह्मनि रुंसारि जानाया समाजनि थाखाय मोनसे सुफुंख'हायै खहा। मुंदांखा महरगिरि जनक शंकर नार्जारियाबो बिथांनि बारग' फरायसा मनीश्वर ब्रह्मनि रुंसारि जानायाव गोथौ दुखु फोरमायो आरो दुखुथिया नखरफोरनिसिम गोथौयै दुखु फोरमायहरो। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।